नैबेखौनो बुंनो नागिरदों इलिगेलनि बिथिङाव थारमाने जोङो बुजिनांसिगौ बुजिनाया जोंनि दरखार माने ओरैबायदि जोंनियाव माबानि थाखाय बिफां लाइफां जोबस्रांनायनि थाखाय माखासे जेंना सोमजिनो हमदों जेनेबा माइफोरानो जाला जोंनियाव आबादा दा बिफां लाइफां गैयाबाथ' माइ जाया दा बिफां थानायनि उनावसो आबादा जायो आरो बारहावा ओरैबायदि गुबुंले जाबोगासिनो दङ दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा बुजिनाया मोजां जोंखौ हेल्प खालामनाया मोजां थारमाने दंफां होबथानायाव आं बेखौनो खावलायो आरो रायजो राजानिसिम जेनेब्ला खोनायोब्ला जोंनो इनफर्म हर जों हमफैगोन आरो आयेननि साजा होनाय जागोन आरो दा बिदि दा इलिगेल जायफोरा इलिगेल खालामो बिसोरथ' साब्रैसोल'सो दा साब्रैसोनि थाखायनो जों गासिबो माबाखौ भुगिनांसै नामा दा बिदि ओंखायनो रायजोफोरा बुजिनांगौ बे इलिगेलाव सापर्ट होनो नाङा जोंखौ मदद होनांगौ नुबानो जोंनो खिथाहरनांगौ आरो जोङो प्रटेक्सन लानानै बेखौ जोङो हमफैगोन आरो हमनानै जोङो मोनोब्लाथाय डाइरेक्ट जेलाव हरखागोन दा बेनो आरो आंनि बुंनाया नोंथांमोना दिनै दा जोंनि नैबे दंफां सिस खालामनायाव सफैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौबो हामबाय होनदों जिहेथु नोंसोर सफैनाय लोगो लोगो जोंहाबो मोनसे मदद मोननायखौ नुदों मानो होनना बुङोबा दा जोङो टटेलि जइन्ट डिउटियाव दं मथा मथि जों काजलगाव डिभिजननिफ्राय मथा मथि रुनिखाता रेन्ज आरो बेंटल बिदिनो जोंनि देवस्रि दं ओमफ्राय जों SSPबो दङ दा जइन्ट डिउटि खालामदों जों मथा मथि मैया जोङो मोनायावहाय एसे इनफर्म मोननाय बायदि जादों एसे माने दंफां फैगासिनो दं ट्रेक्टरजों होननाय मोनसे खोनादोंमोन जों बेयाव होसोबोनायाव जोङो ट्रेक्टर खर'खौ मोनसे मोनलांबाय मथा मथि गारना खारबायमोन ओमफ्राय दा बडिखौ मोनाखिसै आरो ओमफ्राय दिनै दा जों बेखौनो मैयानि माबाखौ नायनानै संदानै फैबाय फैनानै दा नैबे जायगायाव दा गारनायखौ मोनफैदों आरो थिगनो बेसेबांसो दामनि माबा जागोन बे दंफाङा दिनैहाय जब्द खालामदों बेयाव मोनब्रैसोआ 4 लाखसोआ जानांगौ बायदिखौ नुदों ओरैनो मा दंफां बेयाव लालि दं आरो बान्दरखान्दा होननाय दं औ सिलभार गोबां समाव सरकार बिथिंनिफ्राय नोंथांमोना दंफां आयेन बेरेखायै दंफां हाग्रानिफ्राय दंफां लाबोनायखौ होबथाबाय थानायखौ जों नुदों थेवबो जे दंफां हाग्रानिफ्राय लाबोनाया खम जायाखै बे समाव दा माबायदि राहा लागोन दा बेखौनो जोंनि दा स्टाफफोरनिबो एसे माखासे प्रब्लेम लामा सामा प्रब्लेम आरो जोंहा गारि घरानिबो मोनसे खोथा थाबाय डिपार्टमेन्टनिफ्राय आरो हागौमानि जों जेसेबां हागौ सेस्था खालामगासिनो दं बुंनो थाङोबा जोंनो पाब्लिकफोरनिबो सापर्ट नांगौ जों गोजा गासिबो हाद्रायजोबा बेखौ पाब्लिकफ्रा सापर्ट होयोबा जथेस्थ' जों हागोन जा हायो जों बेखौ मावगासिनो दं मथा मथि आगयनिफ्राय दा नोंथांमोनाबो एसे मिथियो आगयनिफ्राय अनेक खमायबाय इलिगेला फ्राय जोङो बुंनो हायो 70%आ इलिगेला खम होननानै दा जों हायो आरो दुगा दुनो हायो आरो जों डिपार्टमेन्टनिफ्राय